नवजित नार्जारिनि देरहासारनाया बर' हारिनि आगान मोनसे दावखोबावबाय। बे बाथ्राखौ बुंदों एबसुनि गाहाय नेहारारि खनिन्द्र बसुमतारिया। डि लिटिल मास्टार सिजन 5 आव देरहासार जानाय बर'नि फिसा नवजित नार्जारिखौ क'क्राझार एबसुआ बरायदों। डि लिटिल मास्टार सिजन 5 आव बर'नि फिसा नवजित नार्जारिया देरहासार जानो हानाया थारैनो बर' हारिखौ फिन गोग्गाथाव आरो रंजाथावना खालामनो हादों। नवजित नार्जारिया देरहासारनानै बर' हारिखौ फिन गोग्गा होनायखौ गोजोननाय मोननानै बर'नि माहारियारि आफाद एबसुआ दिनै क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय KDSA नि इनडोर स्टेडियामाव मान होनानै नवजित नार्जारिखौ बरायदों। लोगोसे नवजितनि मोसानाय फोरोंगिरि आरो बिमाखौबो मान होनानै बरायनाय जादों। लोगोसे नवजित बादिनो गोबां उन्दै उन्दै गथ'फोरखौ उननि समाव दिहुननो बायदि हाबा मावलांगोन होननानै फोरमायदों एबसुनि गाहाय नेहारारि खनिन्द्र बसुमतारिया। नवजित नार्जारि जे बिथाङा दि लिटिल मास्टार सिजन 5 आव जे देरहासार जानो हादों, देरहासार जानो हानायखौ जोङो जोबोद रंजादों, जोङो दिनै गोग्गानाय मोनदों। बेनि थाखायनो नवजित नार्जारि बिथांनि जाफुंसारनायखौ मान होनानै मान बावनानै बरायनानै जोङो दिनै बरायनाय बेबायदि मोनसे हाबाफारि लानाय जादों। दा बे हाबाफारियाव दिनै नवजित नार्जारिजों लोगोसे नवजित नार्जारिनि बिमा बिफा, नवजित नार्जारिनि फोरोंगुरु बिथांमोना दिनै बेवहाय बाहागो लादों। आङो बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावदों। आरो बेबायदि नवजित नार्जारि बायदि जों इयुनाव जेन मोनबावनो हायो, बेनि थाखाय जोङो मोनसे थुलुंगानि हाबाफारि बायदि बे हाबाफारिखौ लादों। जेन फैबाय थानाय समावबो जोङो बेबायदि माखासे जोंनि बिजाथिफोरखौ जोङो बरायबावनो हायो। बियो जोंनि हारिनि मोनसे आगानसे जोङो जौगानाय बा दावखोनो हानाय होननानै जोङो सानो। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10 आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि। खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10 नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 6003576723 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।